आंनि गामिनि नामा जाहैबाय फांग्रिखुसि डिमापुर आरो आंनि नामा तिहिन बसुमतारी। आंनि हिन्जावा थांनाय नभेम्बर 17 तारिख खालि न'निफ्राय गोमादों। बिफाखौ नायनो होननानै थांदोंमोन। आंबो माने बाहेरायावसो दङमोन तामिलनाडुआव। 2.5 बोसोर जाबायमोन। आंजोंबो रायलायहरदों ओइदिनखालि माबायाव मबाइलाव। बिफाखौ नायनो होननानै थांदोंमोन बेलासे मथा-मथि 3थासोआव थांदों बियो। बेनिफ्रायनो मानसिया गैया। दा बबाव थांखो बबाव माखो आंबो मिथिला। आं तामिलनाडुआव दंमोन। बेनिफ्राय मोना फन खालामबाय आं। फन खालामबाथ' फना सुइस अफ। फिसालानाव खबर लाहरबाय। फिसालायाबो होनबाय ओजोंबो थाङाखैनोलै मानसिया गैया होननानै। बेनिफ्राय गैया नालाय आंबो अखानायैनो फैनायसै 18 तारिखआव। फैनानै खबर लाफैबाय, गैया जेरावबो। बबेयाव थांखो बबेयाव माखो फनाबो सुइस अफ। दिनैसिम माने गैया आरो बेनिफ्रायनो। पुलिसनो थानायावथ' बिदि केस होनाय जायाखै। आं ओरैनो एप्लिकेसन गांसे होदोंमोन लकेसन नायनो थाखाय। नाथाय बिसोरो नायाखै नामा आं जेबो खबर मोनासै। खबर लाबाबो गैया, खबर मोनाखै होनना बुङो। रायजो राजाखौ बेनोदि आं सानदों बे आंनि बिसि रसना बसुमतारीखौ सोरबाफोर बबावबा नुबाय बायदोंबा हमना दोननानै आंनो बे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहरोबा आं बिराद गोजोननाय मोनगौमोन आरो। बुंनानै होनो हागोन नामा कन्टेक्ट नाम्बार 9387914294